फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनो आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव। आं दिनै गुवाहाटीनि सासे फावखुंग्रि लाबोनो नागिरदों। बिथाङा गुवाहाटीनि थागिबि बर' भाषाखौ जोबोद खस्थ'यै सोलोंदों। बिथांनि मुङा जाहैबाय बाराशा रानि बसुमतारी। दा आं बिथांखौ बहा दं नागिरगोन। बे समावनो बे बर'खानि एलेकानि सोरबा बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दासिमबो जुदि आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालामना होदो। बिदिब्ला आं बाराशा रानि बसुमतारीखौ नागिरनि बिथां बहा दं आं नागिरनानै नोंथांमोननि सेराव लाबोगोन आरो बिथांजों सावरायनायखौ खोनाहोगोन। दान्दिसे नेथ' हेलो बे बाराशा रानि बसुमतारी नांबायना जोंहा एक्ट्रेस गुवाहाटीनि नंगौ खिन्थु एक्ट्रेस नङा दे। ना एक्टिं खालामबानो एक्ट्रेस जायो आरोखि। जाय एक्टिं खालामो बेखौनो एक्ट्रेस बुङो। बापरे नंगौ नामा? दे आच्छा जायखिजाया जोंथ' उन्दै सेंग्रा सिख्लायावनो लोगो मोनलायनाय खामानि मावलायनाय। ओंखायनो आङो नोंजों एसे सावरायनो गोनां दंखाय फन खालामनाय जाबाय। आंहा मोनसे YouTube चेनेल दङ फैलाव बसुमतारी मुङै। बेहाय आङो आर्टिस्ट इन्ट्रडाक्सन होबाय थायो। गिदिर ओरै आर्टिस्टफोरखौ माने डिजिटेल माने बिदिनो रायज्लायनानै फोस्रावो सोर बेसेबां खामानि मावखो। दा बिब्दियैनो नोंजोंबो आङो सावरायनाय जागोन। गुबुन जेबो सावरायनाय जानाय नङा। दा नोंनि गुबै एड्रेसा जाहैबाय आगोल बखिष्ट मन्दिरनि ओरैजा मा गामि मोनलायो? बखिष्ट बरपथार होनो। बरपथारमोन बेयावनो नोङो जोनोम जादों निस्सय? जोनोमा आंना एक्चुअलि आइया जोंना गलाघाट देरगावनिमोनथ'। जोनोम होनबाथाय आं गलाघाटाव जोनोम जादों। ओमफ्राय देरनायाथ' ओमफ्राय स्कुलिं कलेज बेफोर सब गुवाहाटीयावनो बखिष्टनिफ्रायनो जादों। माने LP निफ्रायनो? औ LP निफ्रायनो माने गुवाहाटीयाव जाबाय आरोखि। ओमफ्राय नोंस्रा बाबाया मुंखौ बावबाय आङो। मुकुल चन्द्र बसुमतारी। मुकुल चन्द्र बसुमतारी बिथाङा रेडिअ'आव मेन्डुलेनबो दामदोंमोन नामा? बिथाङा रेडिअ' नङा एक्चुअलि बे सं एन्ड ड्रामा डिभिजन होनो मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिंनि आन्दाराव स्टाफ आर्टिस्ट आरो माने रेडिअ' बिदि दुरदर्शन बिदिनि टाइपनिमोन आरो डिपार्टमेन्टआ बिदिनो खिन्थु बाबा मोना थारमाने गभर्नमेन्ट प्रग्राम खालामनांगौ आरो गभर्नमेन्ट प्रग्रामाव थांनांगौ बिसोर। सं एन्ड ड्रामा डिभिजन बाट दा माने बे डिपार्टमेन्टखौ रब होनो ROB। बेहाय माने साख्रिया बिना बेहाय? दा रिटायार जाबाय। बाबाया इन्सट्रुमेन्टेलिस्टमोन, मेन्डलिन दामो आरो एखनबा मेथाइबो खनोमोन, रोजाबोमोनबो। ओमफ्राय आइयाबो बेयावनोमोन एखे माने आंनि आइया बिमायाबो असेयाबो बेयावनो मावखायोमोन आरो सानैबो मावोमोन। बेयावनो माने आङो मुकुल दाखौ लोगो मोनदों उन्दैयावनो। उन्दै माने आं हाबा जाखांबाय थेवबो सेंग्रायैनो दंमोन आरोखि बै समाव। मेथाइ ओमफ्राय मेन्डुलेन दामनायखौ मिथिखागौ। बे सुत्रै नोङो जिहेतुके बिफायानो माने हारिमुनि मानसि दामनाय रोजाबनाय ओंखायनो निस्सय नोंबो हारिमुनि इसे थै नांदेरबाय नोंनाव? थैया नांबाय माने बिमा बायदि इमान जानो हायासै आरो ना। ओरैनो इन्ट्रेस्टआ थाबाय बाट जेबो जानो हायासै। बिदि जाहैबाय आरो। आच्छा नोंखौ जे बे हारिमुनि फोथाराव लाबोजेननाय बे सुबुंनि मुङा मा नाम? माने जाय आंखौ लाबोदों? जाय नोंखौ भिडिअ लाइनाव लाबोग्रोबाय। एक्चुअलि बिदि बुंनो थाङोबा दा माने आदा कमलेश्वरानो जागोन, आदा कमलेश्वर बसुमतारी आरो आदा किशोर बसुमतारी। बिथांमोनानो फार्स्ट लाबोदों आरोना बे बालें बालें एलबामा।
बालें बालें गुफुर गावदां महर मोखां नोंनि बे होननाया जुबिन रोजाबनाय जे दंमोन बेयाव आं बे मेथाइआव गैयामोन आं खिन्थु एलबामनि मुङा बेनोमोन आरो बालें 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 आं बालें बे बेयाव बालें जोंनि बालेंखौ गुबुन सोरबाया मोसादों जेनेबा औ औ बेखौ आब' बिजिता मोन नामा बिजिता बसुमतारी औ बेयाव दंमोन आरो बिथाङा औ दंमोन बे मेथाइआ आं लिरनायमोनथ' गोसोआव दं आतसा आतसा बेबो हथातसो जादों आंना माने माने कमलेसननि थ्रुयैनो नोंखौ जोङो मोनथिदों आरोखि औ बिदिनो आरो हाइटआ मोजां मानसिया नायनोबो मोजां लाजायो फैलाव दा होननायखाय नोंखौ लानाय जाहैबाय आচ্ছা बेखौ उनाव सावरायसिगोन आतसा नोङो बालें बालेंनि उनाव मा एलबामाव मोसानाय आरो फिन बालें बालेंनि उनाव एलबामथ' बिदि मोनसे बे मेगन खेबदोंब्ला होननाय मोनसे खालामदोंमोन औ ओमफ्राय नोंथांनिनो मोनसे प्रडाक्सनमोन नामा बै माया होननाय जे मोनसे एलबाम दंमोन ना माया माने औ औ प्रडाक्सनखौ आं कन्ट्रल खालामदो औ एक्सुवेलि मारुवालिनिमोन आतसा आतसा औ ओमफ्राय प्रबाल खाउन बिथाङामोन डाइरेक्सनाव प्रबाल खाउन ओमफ्राय आं प्रडाक्सन आर्टिस्ट लिंना होनाय लिप्स मिलायनाय औ ओमफ्राय असमिया आर्टिस्टबो दंमोन नालाय बेहाय मेक्सिमाम एसामिसआनोमोन बेयाव ओमफ्राय आंजों अपोजिटआव आदा कमलेसरानो दंमोन बे मेथाइआव बेहायनो माने बेहायनो माने कमलेसरा लांनानै नोंजों सिनायथि होनानै फार्स्ट नोंथांखौ बेयावनो लोगो मोनदोंमोनथ' आं बे एलबामजोंनो न'आव लोगो हमहैनाय जाहैनाया बे समाव नों बारा बर'खौ रायबाङामोन नामा नै दाथ' एकदम ख्रा ख्रा जाबाय जेनेबा बापरे दाबो जायाखै दाबो सोलोंगासिनोसो आं दाबो सोलोंगासिनो बेनो आरो बेनि उनाव नोङो जोंनो लाबोबाय खोमा सायाराम गाजोलायाव ना बेलेग दंबावोमोन बेनि उनाव बिदि गोसोआवनो फैयाखै माथो इमान बाराथ' खालामाखै देसुन खालामनाया सायाराम गाज्लायानो जानांगौ बेयावबोथ' आं ओरैनोसो फिसा रल मोनसे खालामदों आं एक्टिं खालामदों होनजाया आरो बेखौ रुवाथिनो आरोखि रुवाथि ओरैनो जादोंमोन नोङो हा बेहायनो रुवाथि जादोंमोन रुवाथि आं गोसोआव दङ आं एक्सुवेलि नोंथाङा जुदि गोसोआव दंबा बे शुटिंआ जोंनि बरपेटायावनो जादोंमोन ना बखिष्टआवनो बै ओमफ्राय ओरैहाय नोंसोर न'नि फोथाराव सानजाथिंनि फोथार गुवार फोथार दंमोन ना बिथिं ओमफ्राय बे टाइमाव एक्सुवेलि आंना गल्ड ब्लाडार अपारेसननिफ्राय जास्ट आं माने मा होनो मास मोनसेल' जादोंमोन आरो ना माबानाया ओमफ्राय ओंखायनो माने खालामा होननानै खालामबाय आरो लास्टाव एसे माबा लोरबांमोन नों बे समाव मानसिया दुरबलमोन बारा मोसानोबो माने बुहुत माने साननानैसो मोसादों आरो अपारेसन जाखांनायनो ओमफ्राय फादाराथ' खालामनोनो होआमोन थेवबो आं आरो खालामनायनि कुनु दिन लाइफआव एक्टिं खालामाखै एसे ट्राइ खालामनि होननानै खालामबायमोन आरो थांनायथाय मोजाङानो जाहैबाय बेनि उनाव आरो मोनसे मावफैखो नोगोराव दाफैसना ना बेखौथ' आं मामोन गोसोआवनो गैला आं बेखौ बेखौ नोंथांनिनो जे प्रडाक्सनमोन नामा बैहाय जे माबाखै नैबे पामुइखै लादोंमोन ना आब' बिजिताबो दंमोन नामा मेइन क्यारेक्टाराव आंथ' ओरैनो बिजिता दंमोन बिजिता आरो नों आंथ' ओरैनोसो थानाय बायदि ओरैनो थानायाव जालांदोंमोन आरोखि बेहायथ' फादाराबो खालामदों बेयावसो एक्सुवेलि फादारासो खालामदों आं ओरैनो नायनो थांनायाव आरो नों आंखौबो लाफाबायना आंथ' जेबो माबा गैयामोन मोननैयाबो बिदिनो जादों सायाराम गाजोलाबो बिदिनो जादों ओमफ्राय बेबो माने खुनु प्लेन गैयामोन जे खालामगोन खालामा हथातनो नों होनबाय आरो ओंखारबाय बिदिसो जादोंना नोंथाङा होननायखाय नों पिकआप लानाय समावनो साख्रिया जागारना होबायना बेबो नंगौ आरो एक्सुवेलि मेइन खोथाया जाबाय आंनि फादारा माने असे बिफायानो इमान माने सापर्ट खालामोन आरो ना माने बारा मोजां मोनामोन आरो माने बेनोमोन आरो मा होननो गाव हारिमुनि मानसिबाबो आरो बेनिखायनो बिदि आंबो कुनुदिन सिरियासलि लायासै बा सानाखैबो जाहैबाय खिन्थु एक्टिंआव प्लास पइन्ट थाहैबाय नोंनिया माने मानसिफ्राथ' बावनो हायाखैना दाबो बे मोनफा मोननै बानायब्लाबो जुदि एक्टिंआ एक्सप्रेसना मोजां जायोबा आतसा सेहेराफ्रा मोजां जायोबा मानसिया मोनसे मोननैयावनो गोसोआव थायो
आच्छा नंगौ नामा दे बिदि मोननैयावबो गोसो थायो मानसिफ्रा अनसायबाय आरो आंखौ अनबाय आरो अनसाय ओंखायनो थेंक इउ आरो अनसाय बयनिसिमबो अनसायना सोरबा सोंहरो बे मानसिया मा खालामखो खालामला नामा ओरै होननानै आंनाव सोंबाय आं सोंबाथ' उत्तर होनो हायाना आङो गावनावनो सोंनांगोन र' मा बुङो दा नै दा सोंनाय जाहैबाय नोंनाव दा सोरबा जुदि अफार होयोबा नोंनो आच्छा एक्टिं खालामनो अब्ला नों एक्टिं खालामफिनगोन ना फिनला आं एक्चुअली थार खोथाखौ होननो थाङोबा आंहा गावनो माने एक्टिंआव कनफिडेन्स गैया दै मानसिया माने बिराद ल' कनफिडेन्स आरो स' साननांगोन आरो माने गोसोआ दं जायो खालामनो बाट जायोना माने माबायदिबा जागोन बिदि जाहैयो आरोना एसे साननांगौ जाहैयो आगोलाव जेरै खालामबाय नोंथाङा जेरै आंखौ अफार होदोंमोन खालामबाय बिदिनो जुदि खालामबा एक्सपेरिमेन्ट बायदि खालामजागोन आरो बेनोथ' सोरबा नागिरोना जेनेबा आरो इसोरनि मा होनो आरो इसोरनि अननायावथ' माने हाजबेन्डआथ' बहुत सापर्ट खालामखायो स' दा माने एटलिस्ट आगोलाव जि माने हेंथा दंमोन बे गैया आरो दा सापर्टआ दङ आगोलाव बिफाया सापर्ट खालामोमोन जेनेबा बाबाया दा जेनेबा हाजबेन्डआ माने जोबोद सापर्ट होयो जिखुनु जा खालामनो गोसो खालामनो होखायो स' बिदिबा माने जेबो प्रब्लेम मोना आरो बेनो आरो नायनोसै मा जायो साख्रि लाबायमोन ना एसे गोजानाव मा साख्रि मोनलाय बे एक्चुअली बे जोङो आं जेब्ला डिग्री फरायबाय थादोंमोन एग्जाम होखांनायनिनो माने 2007 आव जोंना माने कलेजाव HSBC नि BPO माने बेनिफ्राय केम्पास रिक्रुटमेन्ट जादोंमोन आरो बेयावनो ओरैनो विशाखापट्टनममोन आरो पट्टनममोन आंना माने जबा स' बेयाव सिलेक्सन जानायाव ओरैनो खालामना नायनि होननानै थांबाय एक्सपिरियेन्स खालामनि होननानै स' बिदि खालामनाय 3.5 बोसोर थाहैबायनो आं माने विशाखापट्टनममोन आरो HSBC बेंकनि BPO मोन ओमफ्राय बेयाव फ्रड डिटेक्सनाव मावदोंमोन आरो बेनोमोन आच्छा अमाजि नोंखौ लांबाय न'आव नायहैनाय ना इयो गावहा न'आवनो थांदों डाइरेक्ट न'आव थांदों ना अबयसे मुकुल दाया आंनाव सोंदोंमोन खेबसे सेंग्राया माबायसालै ओरै होननानै गाव सोंनायनि उनाव नोंथांखौ फन बुदोंमोन आं गोसोआव दं गावहा जेब्ला सोंनो थांबाय ओमफ्राय बे टाइमावनो नोंथांखौनो बाबाया फन बुदोंमोन नामा आं मिन्थिनायाव आरो आं बुंबाय बेथ' भेजाल गैया मानसिया ओरै होननानै फामफु गैया आंथ' खोनाफेराखै जेबो बिदियावबो जालांबाय आरो जायखिजाया बे प्लास पइन्ट जे होनदोंमोन आं दहाय एसे आवगाय मोनसे निस्सय एक्टिं खालामनायखायनो बांसिन नोजोर होदोंमोन जानांगौ अम प्रकासआ आय' बापरे बेखौथ' मिथिला बेखौ बिथांनाव सोंदो बिदिबो जानो हागौ आं मिथिला बेखौ खारन बुंनो थांबाथ' जोङो मानसिफ्रा मा जाय मिथियो मिथियो जाय मिथिया जोंथ' बिदि लोगोबो मोनाखै माने बै सायाराम गाज्ला टाइमावनो जे माने पार्सनेलि बिदि लोगो मोननाय एक्टिं लाइनाव खिन्थु बारा बिदि माबायाखैबो बिदिनोसै ओमफ्राय विशाखापट्टनमाव थांनायाव जे मोनसे नोंथांनिनो प्रडाक्सन लास्ट खालामदोंमोन नामा आं बे टाइमावबो थारमाने आं माने मिसाखौ बुङा आरोना आं सोंदोंमोन ना नोंथांखौ अपोजिटआव सोर थागोन होननानै माने फेन मोनना आंबो बिथांनि मोनसे एलबाम बिथांजों खालामनो गोसो दंमोन आरोना खिन्थु जायासै बे टाइमावबो जायासै थिग আছে बे दाबो दं बैसो दं दाबो आं बे सिमांखौ जाफुंहोगोन माब्लाबा आयौ नंगौ दे नायनोसै मा जायो जेनेबा आं उनावसो सोंनांगौमोन मोनफा मोननै खोथा बे सिजौनि सोमोन्दै फंनैसो बुंनो हागोन ना सिजौखौ एक्चुअलि माने बेनो बिथाङा मा सिस्टेमाव जाना दं नै दा मा जानानै दं मुभियाथ' ओरैनो जोंना रिलिजानो पुरा रेडि जानानै दं खिन्थु माने मा होनो दा बायदियाव रिलिज होबाबोथ' जोंना बिराद माबा जागोन ना दा हलफ्राबोथ' पुरा मोजाङै खुलियाखै आरो बे मोनसे आं जोंखौ बहुतानो सोंबाय थादों आरो OTTआव हो बा माने इउटुबाव हो गोबाङानो माने माबाय थादों खिन्थु आंनि एक्सपिरियेन्सजों आं बुंनि आरो थारमाने बे मुभिखौ जेब्ला जों स्क्रिनिंआव नायबायना गवायाव थांनायाव बे थारमाने बे फिसा मबाइल स्क्रिनाव नायनाय मुभि नङा थारमाने बेखौ जुदि हलाव नायो मानसिफोरा बा गिदिर पर्दायाव नायाबा थारमाने मोजां मोननाय नङा माने बे मुभिखौ माने फिलखौनो मोननाय नङा स' आं नोंथांनि चेनेलजोंनो आरोना रायजोफोरखौ खावलायगोन माने एसे आरो इमान दिनथ' नेबाय बा कभिडनि बे प्रब्लेम नङामोनबाथ' जों
2021 आवनो बेखौ रिलिज खालामनायनि माने इच्छामोन आरोना गोसोमोन खिन्थु दा कभिडनि प्रब्लेमनि थाखायनो जों हायाखै ओमफ्राय दा बायदियाव माने जोंनाथ' आरो सिजन नोंथाङाथ' मिथिखायो बिदि अडियन्सबो गैया फुजा सिजनफोरावसो जोंना सोलियो नङा होनबा स' दानो जुदि जों सापज प्रिमियार होनानै मोनसे हलाव माबानो होबाय खिन्थु उनावथ' जोंना बिदि भिउस मोननाय नङाना अडियन्सबो मोननाय नङा स' बेखौनो जों सावरायदोंमोन आरो ओमफ्राय जानो हागौ जुदि इसोरनि अननायाव कभिडनि जुदि बे प्रब्लेमा लासेनो थाङोबा थ' सिजोनाव जेरै देग्लाय नुनो मोनसिगोन आरो रायजोफ्रा महालयानिफ्राय हगारनो हागोन दुर्गा फुजानि जि सिगाङावहाय आवगाय जि जेरै माने बाखि फिल्मफोरा जेरै खालामो बिदिनो आरो बे सिस्टेमावनो सानदों आरो ओमफ्राय हल रिलिज मोनसे प्रिमियार खालामगोन सानदों माने खनसे गिदिर पर्दायाव नायनो गोसो आरोबाव माने गिदिर पर्दायाव नायाबा थारमाने गोजोननाय नङा बे मुभिखौ बेनो आरो ओंखायनो फिसा मबाइल स्क्रिनाव नायबा माने बुजिनो माने मा होनगोन आरो इमान मोजां मोननाय नङा मानसिफ्रा नायनानै बेनो आरो बेखौनो आरो जों इमान दिन नेबाय जिहेतु आरो एसे नेबावदों आरो ना नेबावबा मोजां जागोन नेनानै थाबाय रायजोफोरा रायजोफोरखौ बेखौनो खावलायबाय आरो आदसा दा नोंसोरो न'खर खुंबाय नोंसिनि संसाराव माबा सना फिथरफोर फैबायना आंहा फिसाला सासे जोंहा शिबम खेरकाटारि दा मा मुं दोनखो शिबम खेरकाटारि शिबम खेरकाटारि सासेल' आरो फिसालाया सासेल' थ' बेनो जाहैबाय जोंनि सावरायनाया जोब्बायबो जोबथारनोसै दा आंनि मिजिङा जाहैबाय मा नोंबो इसेयानो जा बुरजायानो जा नोंहाबो बर' हारिमुआव नाम दं बेखौ रावबो ना खालामनो हाया जाय समाव कमलेश्वर मोनानो फसायदोंमोन बे समावथ' कमलेश्वर मोना राजामोन ना करिय'ग्राफार बर'नि बे समाव बिसोरो किमान गथि गथि माइगाब नागिरनाय बायसा नागिरोमोन आर्टिस्टफोरखौ बे समाव नों गुवाहाटियाव सासेल'थारमोन आर्टिस्टआनो गैया हिनजावफोरनि गेजेराव बे खोथायाव जुदि आदा कमलेश्वरनि खोथा फैयो माने आंनि आमाइ सासे दं माने जेरै माबायदि माने आंखौ नुखो बेखौ खोन्थाना होनोसै आरोना दिनै माने मा जादों आंहा आनै दङ माने बाबानि काजिन सिस्टार आरो ओमफ्राय आमाइ बिसोर माने आमाया रेलवे मावो लगन कसारि होननाय ओमफ्राय बे बिथांमोनाव आंनि फट' दंमोन ओमफ्राय किशोर बसुमतारी ओमफ्राय आदा कमलेश्वर बिथांमोनजों सिनायखानाय आरो स' थांलाय फैलायाव माने एलबामाव नुबाय आरो फट'खौ ओमफ्राय सोंबाय स' सोंनानै आनैयाबो सापर्ट खालामदों आमायाबो सापर्ट खालामदों आरो आंखौ ओमफ्राय फैबाय बाबानो सोंनो बाबायाथ' होथारा खिन्थु माने उनाव बे आमाइनि थाखायसो माने आं माने खालामनो मोनबाय आरो स' थेंक्स टु आमाइ आरो आनै आरो ना आनैमोननि रिक्सआवसो आंखौ माने बाबाया हगारदों आरो माने बिसोरहा नोंस्रा आमाइ आनैमोननि माबायावसो मोनबाय जाहैबाय न कमलेश्वर मोनाबो बिदिनो जादों आरो कारण बाबायाथ' आदा कमलेश्वरमोनखौ बिदि सिनाया माने नुदोंसो माने एज ए मानसिबा माबायदि थायोना बिमा बिफाफ्राथ' बयाबो एसे गिनाय भाब थाखायोना ओंखायनो आरो जेब्ला आमाया रिक्स लाबाय आनैया रिक्स लाबाय दे जों दङ होननानै होनब्लासो थारमाने हगारबाय आरो आंखौ बिदि आरो दिन फैनाय जाहैबाय बिदि फैयै फैयै दा हारिमुनि एकदम सासे मावथिजों हाबा जाबाय जुलि जाबाय बिदि संसाराथ' कालसारा नोंसोरजों लोब्बा जानानै दं सोरगिदिं दंफायो नै दा न'खरनि सोरगिदिं नोंसिनि कालसारा गिदिंगासिनो दं नोंहाबो दं अमाबो दं ओरैहाय बिदिनो आচ্ছা जायखिजाया जोंनि सावरायनाया जोब्बाय आं मिजिंथिदों नोङो ओंखारफिननांगौ लोगोसे नोंनि साननायफोरा जाफुंथों अबं गसाइनाव बोर बिनानै आं नोंनो सारस्रि हरदेरनाय जाबाय बर'खा थेंक इउ आरो आंखौ दिनै फन खालामनायनि थाखायबो नोंथांमोननिसिम एकदम माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दे बिदिब्ला जों एसेयावनो दोनथ'नोसै दे बाय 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 बर'खा बसुमतारी बिथाङा बशिष्ठ बरपथाराव देरदों गलाघाटनिमोन नै दा अप्रकाशआ हाबा जाबाय बयबो मिथिगौ जायखिजाया बिथाङा जोबोद समायना एक्ट्रेस बिथाङा खालामफिननो गोसो बिथांखौ जुदि नांगौब्ला नोंथांमोना लानो हायो थ' जोंनि दिनैनि हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय रायजोफोर जय बर' हारिमुनि बाय